नैथि बिसानि जे प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि आरोना, बेयाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। खारन आङो सिगाङाव बेबायदि प्रग्रामखौ मालाबाबो मोनफेराखैमोन नालाय। खारन बे लाइनाव फैनायाबो बारा गोबाव जायाखै। एक्सुवेलि दिनैहाय फैनानै गोबां जोंनि जे बर' जाथिफोरनि सिनियर जुनियर आर्टिस्टफोरखौ नुनो मोन्दों, गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो। नैबेयाव मा मा? आङोथ' दासो सौफैदों। एक्सुवेलि आङो दा मोनाफ्राव एसे बाहागो लानोसै, ट्रायनो ओरैनो गान खननायफोर डाइलग फंनैसो होनसै। नोंथाङा साननैसो समनि गेजेराव गोबां मुंदांखा जाबोनो हादों। बेथ' आंनो हमदांनो हाया, थारमाने मानसिया एमखौ लायो, एम लाबाबो एखमब्ला फेल जायो, खिन्थु माखासे हबिफोर थायो, बे हबिजोंबो मानसिया साफा साफा मानसि जालांनो हायो आरो। खिन्थु आं जे बे लाइनाव जे इन्ट्रेस्टबो गैयामोन सिगाङाव, खिन्थु दा बोरै बोरै जारला फैखो आंनो मोनथिया। बे जाहैबाय इसोरनि मोनसे माया जानो हागौ, बे इसोरा थिनहरदों आरो। सोरखौ साबायखर होगोन नोंथाङा नोंसोर जिहेथु गोबां मुंदांखा जानो हाबाय? साबायखरा जाहैबाय जोंनि गिबियावनो जाहैबाय थुलुंगागिरिफोर होनोब्ला फार्स्ट अफ अल जोंनि बिमा बिफा, बेजों लोगोसे जोंनि बर' जाथिनि सिनियर आर्टिस्टफोर, बेबायदिनो सिंगारफोर, बिदिनो जुनियरफोर। खारन बिनि सिगां आङो जेबो बेबायदि लाइनाव फैयाखैमोन। बिथांमोननि माखासे एक्टिंफोरखौ, रलफोरखौ, सिनेमाफोरखौ नायनानै थुलुंगा मोन्दों। बेजों लोगोसे जोंहा बलिउड, फार्स्टआव बलिउड नायो, हलिउड नायो, बिथांमोननि माखासे जे एक्टिंफोर, माखासे लाइनफोर, बेफोरखौ नुनानै बिराद थुलुंगानाय मोनो आरो। नोंथाङा दा मा मा प्रजेक्टफ्राव खामानि मावबाय दं? प्रजेक्टआथ' मेरला दङ, मथा मथि गोबां प्रडाक्सनाव आङो प्रजेक्टखौ मावगासिनो, खिन्थु ओंखारनांगौ दं बिरादनो, लागासिनोबो दं बे आरो। फैबाय थानाय समाव नोंथाङा बर'नि जे सावथुनफोर बेवहाय फाव खालामनायनि थांखि दं नामा? थांखि दं। एक्सुवेलि सिगाङाव आङो ओरैनो सिनेमा गोलाव जे लं मुभि, लं लेन्थनि मुभि आं बेयावसो गाखायोमोन। थारमाने समबो मोनामोन बे समाव, आङो माने ओरैनो समबो मोना नालाय, लोगोफोरखौ होनोब्ला आं है ओरैनो गोथै बानलाग्राव हो एसे एनै बिदि होनोमोन आरो आं। थारमाने दा बेयाव फैयै फैयै फैनानै माखासे समा गेप जानानै जे दाख्लै कर'ना भाइरास जादों, बेयाव मा खालामनो मा खालामा, जोंनि रायजो राजाफ्राबो बिराद बरिं जाबाय। बे बरिं जानायनि खारननि थाखाय जों सानबाय मा सर्ट मुभि खालामनानै जों रायजो राजाखौ ओरैनो थानायखौ एसे मिनिला होनोसै नंनानै जोङो दाख्लै लकडाउननिफ्राय जोङो बेखौ सुरु खालामदों आरोखि। बर' हारिनि जे सावथुन बेखौ लानानै बर' रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? जोङो जाथिखौ गोबां बिथिङै जोङो सिबिनो हायो, जेरै जोङो पलिटिकेलि, सोलोंथाइजों, राजखान्थिजों, बिदिनो सोरबा अर्गेनाइजेसन दानानै, आरो बिदिनो सोरबा कालसारजों, सोरबा गोबां रोखोमै आरोना, बेबायदि जाथिखौ सिबिनो हायो। दा नैबेनि गेजेरजोंबो जोङो बे सावथुननि गेजेरजोंबो जोङो जाथिफोरखौ जाहाथे जों सांग्रांथि होनो हायो, बेखौ जों नोजोर बोयो आरो।